जे दिनै जोङो XBLT वेलफेयार ससाइटिखौ मुगैनानै जों ओंखारबोनानै जोङो गोदान आफाद दानो जोङो बायध'था जाबाय। दिनै जों जि आफाद दादों बे आफादनि मुङा जाहैबाय लावखार चेरिटेबल ट्रास्ट। आफादगिरि हिसाबै खरगेश्वर बर' आरो नेहाथारि हिसाबै दङ दैमु बसुमतारी आरो ट्रेजारार हिसाबै दङ मनरन्जन दैमारी आरो अनिल मुसाहारि आं एडभाइजाराव दङ आरो प्रानेश्वर बर' एडभाइजार। आरो जों आसा खालामदों बे चेरिटेबल ट्रास्टजोंनो गासैबो दरिद्र गोरिब गुन्द्रा बिसोरखौ जों नायलांनो हागोन बा बिसोरनि सायाव माखासे मोजां खामानि मावनानै होनो हागोन होननानै जों आसा फारिदों। आरो जों गोबां साइडआव जोङो खामानि मावलांनो हागोन होननानै जों आसा खालामदों। जेरै दंफां गायनाय, जेरै वार्ल्ड बेंकआ कौटि थाखा हरदोंमोन BTCआव, बे फरेस्ट मिनिस्टारमोन खाम्फा बरगयारी, बिथाङा दिनै जोंनो थाइसेबो थाखा हरासै एफरेस्टेसननि नामाव। आरो हाजो जिं जिं गोबां दैनि आंखाल जायो मोनसे समाव, बेयाव मोसौ मोसा दाउ अमा थैनानै थाङो। गासैबो बेफोर बिथिङाव जों पाब्लिकनो माखासे ससियेल खामानि मावना होनो हागोन होननानै जों दिनै आसा खालामदों। आरो बिथां प्रमद बर' सारा जोंनो मोनसे आसा होदों जे गभर्नमेन्टआव फैयोब्ला नोंसिनि ट्रास्टखौ आं फाइनान्सियेल सापर्ट खालामगोन आरो मोजां खामानि मावनो जों स्कप होगोन होनना बुंदों। आरो बेनिखायनो जोङो गासैबो उदालगुरि डिस्ट्रिक्ट XBLTआ UPPLखौनो 100% सापर्ट खालामगोन, नट 99, 100% जों सापर्ट खालामगोन। आरो गामि गामि थांनानै डोर टु डोर केम्पिं खालामगोन आरो जों मिटिंबो खालामनानै होगोन। दिनै जे आफाद दाबाय बे सेन्ट्रेल कमिटि जागोन ना डिस्ट्रिक्ट कमिटि? बे सेन्ट्रेल डिस्ट्रिक्टजोंथ' खोथा गैला, बेयाव मोनसे जोङो सारा BTCआवनो मावनो हानाय, बेयाव जोंनि अपारेशन एरिया जागोन। जोंनि गोसो बायदि जोङो BTC हालामाव जों जेरावनो गोसो बेयावनो जों अपारेशन एरिया जों सेलेक्ट खालामनानै जों खामानि मावनो हागोन। दिनै जाखिनि एडभाइस होदों प्रमद बर' सारा, नोंथांमोना माखासे अपारेशन एरियाखौ आंनो लिस्टखौ हो, बिनि उनाव नोंथांमोना रायजोनि खामानि मावनो हागोन होननानै बुंदों। आरो नोंथांमोनाबो UPPLनि जानानै भट रायजोनियाव बिगासिनो दङ। दा दिनैनि थासारियाव UPPLनि पजिसना मा रखम आरो BPFनि पजिसना मा रखम? नाय, दिनै UPPLखौ मोजां मोननानै गोबां मानसिफ्रा सापर्ट होबाय आरो रायजो राजाफोरनि मोनसे सोलायनाय, मोनसे ढौ फैदों रायजो राजानि। बेखौ नुनानै दिनै हाग्रामा महिलारिया आतंकित जादों। दिनै उदालगुरि डिस्ट्रिक्टआव BPF पार्टिया मोनसेबो देरहानो हाया। खारन माब्रै देरहानो हाया? बेयाव रायजो राजाफ्रा ओरैबायदि दुखु मोनबाय, ओरैबायदि गाज्रि मोनबाय BPF पार्टिखौ, गोबां बिसोरो थगायदों। दिनै नोंथांमोना सिंनि खोथाखौ मिथिया, जोंनाव सिंनि थयथ'फ्रा दंजोबो। आरो बे थयथ'फोरखौ लानानै जोङो कारापसननि एगेन्स्टआव जोङो हाइकर्टआव केस होगोन। बे गासै थयथ'फ्रा जोंनाव दङ। दिनै MCLAनिफ्राय लानानै EMGM बिसोरो डेभेलपमेन्ट फान्ड मोनो, इयारलि बे डेभेलपमेन्ट फान्डखौ बिसोरो मावाखै, मोनसेबो मावफुङाखै, रेकर्ड गैया। आरो हाग्रामा महिलारिया दिनै नाय, सोलोंथाइ बिथिङावनो नाय, एग्रिकालसार सेक्टरावनो नाय, दानाय लुनाय हेन्डलुम टेक्सटाइलावनो नाय, जेबो इनिसियेटिभ लायाखै। दिनै हाग्रामा महिलारिया गंसेबो LP स्कुल लुनायखौ जों नुनो मोनाखै, गोदान कनस्ट्राक्सन खालामाखै। आरो भेन्सार स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामाखै, जों नुवाखै। दिनै गोबां BTCनि हालोदा गोबां गाज्रि सिङाव। दिनै जौ लोंनाय, सेरेब लोंनाय, जौ जुवा थिर बेफोर बारायबोगासिनो दं। मानि थाखाय? क्राइसिसनि थाखाय। दिनै बिथां महिलारिया इनिसियेटिभ लानायमोनबा, हंस्थापन होनो हानायमोनबा दिनै जौ जुवा बेफोरनि गोजानाव थागौमोन जोंनि हारिया। दिनै नोंथांमोना नाय, गोबां भेन्सार स्कुलाव मास्टारफ्रा रानथाब फोनथाब मावनानै दं। बिसोरो ओरैबायदि शिक्षा होदों गथ'फोरखौ, खिन्थु बिसोरखौ बावलांनो हाग्रामा महिलारिया दिनै मोनसेबो खामानियाव बिसोरो हिसाब लायाखै। दिनै रायजोनाव सोंनानै मावाखै, दिनै भट बिनो फैयो रायजोनियाव। हाग्रामा महिलारिया रायजोनाव सोंनानै मावनांगौ खामानिखौ, खिन्थु बिथांमोना मावाखै, जों नुवाखै। हाग्रामा महिलारिया बिटिआर रेकर्डआव जेबो गैया होननानै बुंदों। नोंथांमोना बे समाव UPPLआव मा हिसाबै जगदान खालामदों? मा आसा नङा, जिथुनिखि BTRनि MOSखौ जोंनो फरायनानैनो बुजिदों, जों बुजिनो हादों BTR सुक्तिया मोजां होननानै। खिन्थु बेखौ नायोबा हाग्रामा महिलारिया बे MOSखौ फरायनो रोंना रोङा बेलाय? आंहा सन्देह दं बेवहाय, बेसो जादों खोथाया। जे नोंथांमोना नाय, जेब्ला जों BTC सुक्ति खालामदोंमोन, बे समाव गंनैसो प्रजेक्ट मोनदोंमोन, बड'लेण्ड इउनिभारसिटि, CIT बेफोरबायदि मोनबाय। बेफोर गासैबो क'क्राझारावनो थाजोब्बाय, जों बेखौ आफसुस खालामा। खिन्थु BTC आरो BTR माने आकाश पाताल पार्टिगौ। दिनै साननानै नाय, जोंनि उदालगुरियाव हाग्रामा महिलारिया गंसे गेस्ट हाउसखौनो लुना होआखिसै। जोंहा उदालगुरियाव बड'लेण्ड गेस्ट हाउसआनो गैया। बेखौ नायोबा BTR सुक्तिया जोबोद मोजां जादों आरो BTR सुक्तियाव जों बिराद मोननो हादों। दिनै BTR सुक्तिजों लोगोसे जोंनि उदालगुरियाव NIT फैदों,
इन्दिरा गान्धी ट्राइबेल इउनिभारसिटि फैदों अर्गेनिक इउनिभारसिटि फैदों आरो फिसा फिसा बिदिनो बहुत प्रजेक्टफोर दं दिनै जों बेखौ नायोबा जों बाय डाबल मोनदों आरो बेनिखायनो जों बिटिआर सुक्तिया जोबोद मोजां आरो बेखौनो जों आसा खालामदों जे बिनि गेजेरजों जोंनि उन फिउचारा जोंनि गथ' गथाया मोजां जालांगोन बेखौ जों आसा खालामदों जे दिनै बिटिआर जाबाय गाबोन सबनिहा बड'लेण्ड जानायनि बेनो लामा दिनै बड'लेण्ड जानांगौबा गोबां क्राइटेरियाजों मिलायनांगौ जिथुनिखि जोंनि दा बिटिआर सुक्ति जाबाय बे बड'लेण्ड क्राइटेरियाजों 19-20 जालांगासिनो दं माने बड'लेण्ड मोननायनि लामायाव फैबाय फुल फ्लेजेड जानायनि बेनो मोनसे लामा आरो 100% बड'लेण्ड जागोन होननानै जोङो उनाव जों मिजिंथिदों आरो दा बिटिआर रेकर्डआव जालांबाय 27 थारिख दा सानजानि सिमाया जोंहा बारायासै खिन्थु बारायनायनि मोनसे माबा फैदों दा रायजो राजाया मोनसे गोनो गोथोआव दङ आङो आसामनि गासैबो बर' रायजो राजाफोरखौ आं खुलुमहरदों बेयाव अधर्ज जानांगौनि गोनांथि गैया जोंहा सुक्तियाव जाखाजोब्बाय बड' कसारि वेलफेयार काउन्सिल बे जागोन दाखालिनि थांनाय बारनि बाजेटआवनो जानांगौमोन खिन्थु दुर्भाग्यजनक भेरि आनफर्चुनेट बिथां चन्दन ब्रह्मआ बेखौ पास खालामाखै जोबोद मुगैथाव खिन्थु बे खामानिया जानांगौमोन जों एक्स बिएलटिनिफ्राय जों बेखौनो कन्डेम खालामदों बिथाङा बिदि खालामनाङामोन थांनाय बारावनो जानांगौमोन मानो होनोबा खमथापुर अट'नमास काउन्सिल जाबायब्ला जोंनि बड' कसारि वेलफेयार काउन्सिला सुक्तियावनो दंफाखायो बे जानांगौमोन खिन्थु आसा खालामदों बे जाथारगोन वेलफेयार काउन्सिला जाखांनायनि उनाव बे इनक्लुसन जिथुनिखि सुक्तियाव दंखायो बे इनक्लुसन बिश्वनाथ आरो सनितपुर बे इनक्लुसन जागोन बे 100% सैथो बिनि थाखायनो जोंहा सुक्तियाव दंखायो जेनेबा संकस टु गहपुरसिम मोनसे राजा लामा बानायनाय बे सुक्तियावनो दंखायो आरो 100% नट 99 बे 100% जागोन बेयो बिथांमोनखौ आं गुरैयै खावलायहरदों बिथांमोना अधर्ज जानाङा आरो बिनि गेजेरावनो सुखुनि मामा ओंखारनाङा आरो जाय मानसिफ्रा हाग्रामा महिलारिनि खोथाखौ गुरुत्त होनानै बिथांमोना जे बिथांनि संगठनजों लोगो जाफादों बा बिथांखौ सापर्ट खालामदों बेखौ माब्लाबाबो गोरोन्थि दाखालाम मानो होनबा हाग्रामानि खोथाया भेलुलेस आरो बिथांनि खोथा मथे थाङोबा खिन्थु बे जामब्रनायनि लामायाव थांगोन बेनिखायनो आं गासैबो सनितपुरनि आरो बिश्वनाथनि रायजो राजाफोरखौ आं एक्स बिएलटि जानानै बिथांमोनखौ आं खावलायहरदों बिथांमोना अधर्ज जानांगौनि खोथा गैया दिनै आबसुआ जाबायदि प्रसेसजों थांगासिनो दङ जाबायदि सिस्टेमजों थांगासिनो दं बेखौनो धैर्य हमनानै नेनानै थाथ'नाया मोजां दा आं बेखौनो गासैबो जाथि जनगोष्ठी जोंनि रायजो राजाफोरखौ आं गुरैयै खावलायदों जेनेबा गासैबो सुक्तिया जाफुंनांगौबा जोङो गासैबो हारि माहारिफ्रा इउपिपिएलखौ सापर्ट खालामनांगोन मानो होनोबा इमप्लिमेन्टेसननि खोथा दङ बेयाव दफायै दफा आखरे बेफोरखौ इमप्लिमेन्ट जायोबा जोंनि इयुन फिउचारा गोजों जागोन आरो बेखौनो आं खावलायहरदों गासैखौबो गाव गावनि भटखौ इउपिपिएलआव होनानै बा ट्रेक्टरनि सावगारियाव होनानै देरहासार खालामनांगोन आरो जाय मानसिफ्रा हाग्रामानि खोथाखौ गुरुत्त होनानै बिपिएफआव भट होगोन बिथांमोना गोरोन्थि खालामनाय जागोन बेनिखायनो आं गासैखौबो खावलायदों जे गोसो गोथारै इउपिपिएल हानजायाव बा ट्रेक्टरनि सावगारियाव गोसो गोथारै भट होनानै देरहासार खालामगोन आं बेखौनो गुरैयै खावलायहरो